खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल रादाब नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनिसिम गासिनोबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं। नोंथांनि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। बिदिबा गोबाव खालामाजासे रादाबखौ जागायनोसै। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं मैया थांनाय हरनि समाव क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि नाराबारियाव सिनाय मोनै दुथांफोरा फालांगियारि सुनिल मण्डलखौ गुलि गावना जखम खालामनायनि उनाव चिरां जिल्ला भारत भुटान सिमना ओनसोलनि आमगुरि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय आमथेखा बाजाराव हार्डवेर गला होग्रा अनिल इसवारिखौ मैया थांनाय मोनानि 12:35 रिंगायाव सिनाय मोनै दुथांफोरा गुलि गावना गोब्राब जखम खालामो होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला जखम जानाय सुबुंखौ फाहामथायनि थाखाय बङाइगाव लवार आसाम देहा फाहामसालियाव थिसननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। नैथियाव दं भारतनि रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंह बिथाङा भियेटनाम हादराव 8 जुन खालि सानथामनि हाबाफारि लानानै दावबायहैगोन होननानै इन्डिया निउज रादाबाव फोरमायदों। मख'जाथावदि मोन्नैसो हादरनि गेजेराव रैखाथिखौ गोख्रोंसिन खालामनाय थांखिनि सोमोन्दै भियेटनामनि राजथान्दै जेनेरेल फेन बां ग्यानजों लोगोसे सावरायगोन होननानै रादाबाव फोरमायदों। थामथियाव दं मैया आसामनि रङिया जिल्लायाव मोनसे अल आसाम बड' इउटुबार्सनि लोगो हमलायनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जानानै थाङो। बे हाबाफारिखौ थागथियारि खालामदोंमोन मुस्रि प्रकाश नार्जारी बिथाङा। बे हाबाफारियाव गोबां इउटुबार्सफोर बिथांमोनहा नुजानो हानानै गावजों गाव हेफाजाब होलायदोंमोन। मख'जाथावदि बे हाबाफारियाव माखासे हाबाफारियाव फैनो हायै इउटुबारफोरनि थाखाय आरो रायजोफोरनि थाखाय जुम एपनि गेजेरजोंबो फोसावदोंमोन। ब्रैथियाव दं सेरफांगुरियाव फालांगियारिखौ गुलि गावनाय जाथायनि गुबै दायनिगिरिखौ गोख्रों संदानना हमगोन होनना रोखा बुंथियो क'क्राझार जिल्ला उफ्रा पुलिस बिबानगिरि सुरजित सिंह फानेश्वर बिथाङा। बाथियाव दं मैया 5 जुन मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन जिल्लाफोराव बिफां गायनाय हाबाफारि लानाय जायो। थिग बिब्दिनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कसुगाव ओनसोलनि सिङाव थानाय सोनाब थाकामपुर गुदि फरायसालियाव क'क्राझार जिल्ला कमिटि एबसु जथायै मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानाय जायो होनना ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिनो मोनदों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिबुं लाखिदोंमोन एबसुनि नेहाथारि थरायना रंगिना गयारी बिथांजोआ आरो मेल बेखेवगिरि हिसाबै लोगोआव दंमोन क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि काम्फा बसुमतारी बिथाङा। बे हाबाफारिया जादोंमोन आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि लोगोसे बेसेन नाङै फोरोंगिरि थिसननाय। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिल'मोन लोगोफोर। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना आरो बेल आइकनबो थुनानै हो जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। लोगोफोर आं फुंबिलिनि समाव बिब्दिनो रादाबखौ फोसावबाय थागोन। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।